बुरी मोथा हानि बांगै ताबो थैरखे थैरनाय बुबाग्रानो लगरावै दंनाय हनि जे फाइमानजों फाइनान्स सेंट्रल एजुकेटिव बडी आं मंखुलिया और जतन आजकजाक नहरि दंगो आनि बुखुक संनो हाथाय थाइसिनि तैबो बक्सिनि मोसांरावै बुफां वाफां तकसा तकमलै गोदाल रय मोजांरावै हाथाय थाइसिनि बुफां वाफां बुबारय मोजांरावै तकसा तकमलै खरांबाय गुकिला खरांबाय खलाय मोजांराय तंतिनि दिनै तिरफ्रा हावा ताबावनो निजेने कामुंजों मनतै मोजांराय जे बुखुक सं आनि बुमा बदल सं फाइनेरनो जत्त सायां आनि खाक गजांमा हामजांमो पाइफले याफारु ते याफारु और जे फाइनानि मानजाक फाइनाय तिरफ्रा मोथानि वाइटेपनि टीएसएनि जत्त फाइनेरक आनि ताखुक संनो हाना हामजागै दफान हामजागै सातुं हिया वाते हिया तिनि नगनि सामुंनो याकरि फायरो अमम काइसे सबा जबा तमानो हो सिलाय तुयै दा तुयै थांग बासाय बुलाय तंलाय बनो सबा हिया और जे तिनि Sini bubagra faisal baga senjata kisah batalainya bubagra long lip bubagra long lip bubagra lam sogo bubagra long lip bubagra long lip bubagra long lip tipra mata long lip sini bubagra tiri second sini bubagra lam sogo bubagra long lip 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 tipra mata long lip bubagra long lip bubagra ke bubagra ke bubagra ke जतन हामबाय दिनै जिनियारो जिनि हानि नकफां बुबाग्रा जोंनो तुइ दुल दंनाय फाइ सफायखा हाय नों बुबाग्रा नां जत नों आं खुलुमैया फार जावो दिनै के हाय बुफां वफां तकसा तमलै पंग्रै मोजांराव तने चिनि बोरिराव सावनि कामुं सुमुं दैजे मोजांरै और आसक फायखा हानि बाङै हनै बो मोजांरावनि बरफ फाया कामुं सुमुं तैयै बरफ फायो तिरफ्रा हानिङै तिरफ्रा सानिङै सामुं तां थांनाय मोजांराव हि बरफ फायमोन इसे समाय ताङै ताखौ बुखुरक आनन्दरक तिनि जिनि बुबाग्रा आनो ती दाबिलामनि एडभाइजर चेयारपारसन खलायरमानि सिया बनसि आशीर्वाद तिनि निराव आनो बुबाग्रा जिनि जर फाइनारक तिरफ्रा सारो आनो जर कक थाइसा थाइनि सानि सुजुग रजमाबाय आं मने खलायो आं आसावो आं अरण्य हावो तिरफ्रा हावो खरकसा आसायमोन आं साथ्रंखा हनै ताखौ बुखुरक आं आइनजिबिया बुद्धिजीबिया ज्ञानिया आं राजनीतिविद्या आं हिंदी माया इंग्लिश माया कोनो किसु माया आं कक बरक आनि आमानि कक नसास आं परिष्कार शुद्ध साइनर न खुनारो जमाया हाइफानो तिनि आं किसिसा कक साइ थांगन नांसनाय आं जे अरण्य तने ए बयस ताव फानो निरावने थानि बासावै कक सानि सुजुग मानै बेलाय आं खाकसां मामानो बुबाग्राना खुलुमो आं बयस आनि प्रतिज्ञा दं कैसा आं चिरायफोर 10-11 बोसोर नुखा रायती हनै तिरफ्रा हाव वान छतबय बुरुं बुरुं रुपिजी आरन जे मुसलमान तंदायरनो नग ताख्रागै अखारै रहरु गारि गारि सुगदाय रह मिलिटारि तो बय नुखा बरनि मुसौ पुनता खन्द जे रिपुजी फाइनाय रक बरक तेलां थाङो आ बरन अखारि आ रिपुजी दाफाय नुखा आफरां चिराय हायफाना वान सखा तामनाव मकलाय
जरा मुसलमान रा बचराय फर सिंग चिंग तंग माने बर बलन रख्लाय हर जाऊ आर फातानि बर फाय हाफाय अमता मकलाय आं आफन चिनान वन सं फायबेनि ताखुरक आं को गोबां लग्रै सानि नाया जिनि बुबाग्रा तंगौ जिनि बाबु सर जतन तंग बर कक काहाम काहाम बर थिके खनानाय आसनि कक आं सानि मुसु आनि ताखौ बुसं अमनि शेष जिनि सबाया अमनि शेष जिनि आन्दोलनया जिनि अरनिओ ए हाउस ए हल ए प्रथम तिनि त्रिपुरा मथारिंगै आसलाय मनि पान्दावर तिनि समाय तांग थांबाय जेदि हांकबक जावो तमा हमले केबो पट नि बाङै दिनाव आसैता फायाना हां खाखावो केबो शेर नि बां फायाना हां खाखावो तमागे बुबाग्रा नाहारै जे चिनि परबती श्राइरं नि बाङै भबिष्यत नि बाङै बाहायके परजन्मनि बरने भबिष्यत नि खलाय खलाय थांमनाय बना आशावै निराव फायनाय आं खाखा जावो आनि बुमा बररक निरा अरन समाय तांग थांबाय जदे जोंनो जिनि नखङो आइचुक बासावै थाप लाखिबै माइतै कासला होगै तै गला सपंगै माइतै बक्सावै जाति सात्राय सावगै बुसायनो बुफानो बुसानो माइसु सुगै माइमे सुंरो हरु हाके खाइ फाइ तिनि आनि बुमा बदलक ठीक ताक बहायनो आनि बुमा सं आसो केबता तंसिनि जराव जिनि जरा बुबाग्रा बासाजाक बुबाग्रा फाइजाक जिनि जरा न बन नारुक दं नारुक बुथानाय बनो जों लग मारनाय तिनि बनो फा मारनाय आनि बुमा सं गेबा जुक्ता तंगाय जादि तिनि जों नुखा जिनि बुरिनि शक्ति कमिया नुखाना जतनो आंकक किसा तिसाइमा तिसासेनाय 1980 जन जुनेर दांगाय जारा अर बयस्क तंनाय रक आनि आमा ताखु बहु सर केबो पगनेया केबो बुलिता थांथों 80 जनेर जुनेर दांगावो ताबर पर्यन्त आफर आसायारक तंजाना हने खाकाव बनो किसा किसा कक सावै थां चेष्टा खायनाय आफर तामुंखा जतन सिवो आचक जाक चिनि कथां बिजय रांखल प्रेसिडेंट तंजाव जिनि कथां तंजाव तबक एक्सएम चंद्र दैरूपिनी 1967 सन থেকে बरक जहन टीएसएफ जन्म नावो आफ्रे थेकेनि बोतंग ताबो आचक जाक कथां दंगौ बोसिवो आशिसन जे जुनेर दांगाय साबो तामुं थांगा जर जारा बयस्क सिनार तनेराव बरन जतनि सु आशिसन जुनेर दांगा तामुंखा सुकल्पितभावे कांग्रेस 30 বছর শাসনनि পরা कांग्रेस संताब खलाया 30 বছর रायमा शर्मा तांखलायते हरै शेष बन बुनु विकल्प तंजांनाय गरै 30 বছর खलायखा बनि परे ताबुखा कांग्रेस तो खलायखा त्रिपुरा सानो कमल रनि हनै कमल रमालिया एरपरे पाहाड़ी बांगाली बाई बाई बिया करले क्षति नाय आरो चिनि बर बुसिया गुबै जासानो कांग्रेस थालिया गसाक फाइखेले किसा दे चिनि त्रिपुरा सार आफ्रोबनि सिजाक त्रिपुरा सार किसा बदे चिनि तंथाय जागा दे उनाव मा थायदें जानो हनै आसालायै कं सीपीएम न बुत्रoi रय रहखा एकनिष्ठ भावे बराव एকক भावे तलां थांखा जिनि 1967 जन जिनि त्रिपुरा जाति युव समिति आसायमानि जिनि त्रिपुरा सारन मोथाव नांनाय हनि संगठन बासामानि बिसिङाव आफ्रनो टिउजिएस नि खरगपुरी एमएलए थांगै
이 koknai singka dehok angase koklog rolia asino bukhok sok basa di rakdi 1980 sonno jini buriro asok tonglia selarok hajar Santi Komiti Hwnui Mia Koroksa Borok Saka Santi Komiti Hwnui Ring Tilangoi Lain Rawi Gulibu Roy Butharu Jaglia Sarak Tripurani Jail U Jorawo Jini Buriok Tamuk Laika Yoglia Baj Dongoi Jini Burirok Kok Chaplei Selarok Bolong Kharzak Jelosozak Jaga Krika Selarok Ma Kharlia Nini Syarpi BSF Santi Komiti itu betul orang ni jatuh ni jelo apa ni bumarau tongnya jeng jekane selarok cikrika lain kau butar jaka jel caglia borok bopri yok de paino pailia jeng jekapane ketui paide halok sorok biwi sorok buma sorok jeng asok tonglia jeng burihi tiyaringya Anu pusat cikon sana, anu buma bir cina, bupa bir juk burana bersawu pusina, jaga beceng ketai pada ceng tonglia, tangi don mogot asok lai sinai, tiga orang tilak setan ini, gila syarifikem, tang sing maka saleka bukuk sa arai sujonati, apa sabun dia tritoro. Tawa ke tang tongko kisi horinat bani buhi kiriparan dia Burma jeng arasi jonati syarpi kamu kasai mani apro kasai tang mohoka borok niro hatai ta kasafai niro kem tak faide or selama moni kem kepeleng niro tak thani niro no yak kor jubke santaram komandan yak kor jub khanu sau bedam or tak faide or selama moni niro no narik maya এক কথাই जों साखा के चुनदारो खालनेराव गुलिराय बुथारनि जों खाख्लाय गुलिया साकनाय जों अर हा साकाव त्रिपुराव जिन अधिकार तुन मंगसासिकरै जिन सिक्स सिडिल दाबिनि बांसि मानसिनि बाय कक बरक सानि बांसि जिन अधिकार ना बांसि जदि अम हायके दांगा खलाय पुलिस ड्रेस नारय कौरै जदि नौ लक्ष सम्पत्ति आसनि दंस खलाय थां बर बुसुक थैखा Tabo pojento cini buma bufani mokol mukti raya asi soni jone dangre je buthar jangni buma phasarok tak beraya ke buta bokti bono hingga jor kathang tong tang bungnai cini busai busakrei ar cikon drono sawu pusinai buthar ke jingna bugulirai buthar di sayap jeng thang arai sujana basai jeng sia tabo hai satong tongo Bahag mai keroi, satung salo tengo, horowati wau satung tunggu salo horowati wau, besagoni sini, jotori si tang besawon neran kelai, jeng tang hajar beri tang asok laika, bukuk song, jeng beri rok, asyik sunde junder danggai jadi jeng orang ke beri rok semai tanggai, tanggai ek, mas pas din jadi tong yang kelai, orang haika asokoi. Bubagra basa phayi bubagra tidulor ke kok salin singjora mayang khamang ang tini sari musuo kebuna kaisa hingsa dollar litang lai bajadi hnoi sudu sunu man songnai bubagra ni tiprasani bangi jora bhai basa phaimani gatar tirpana ni bona kaisa tinwan songdinya na tini tako sani musuo ke bora grow vision khalai ni ta phare ke bora tongoi BJP thang musungna hai khaina ang pot mai hangka or tongya ang or hak mai hangka te ke botang la jon musung la ka tawa phan okhari thang bani jekuno dol thang bani hiang bunu kiriya sung sigremano kiriya bubagra maharaja bo sara Tripura Kendra सरकारनि रां पैसा दन अब्द बयाफोरनि बता बुबाग्रा जोंनो त्रिपुरा हानो गाहाम खलाय प्रशासन खलाय चालक थांमोन बना आसु सम्पत्ति तंले पाइमो गरै तामो जों बुसि ताक बीजेपी सं बुबाग्रा हुया सालसा बरक जाथावासे पनि खिथाबा मा सगनाय बुबाग्रा राजा हानि बां बुखुक सं आसु सन बुका बेला खाइफैखा
जे हारे एकेर पर एक सांबादान प्रश्न खायखा फरनो आं किसा कक मासा सिनाय सैयद मुजाफर होसेन बारनी राज्यपाल फायखा बारायटाव आनो तिलां थांखा आर जी बिदा शशि प्रकाश डीएम आनो नावनि तिलां थांनायखा दा मुसुं सैयद मुजाफर होसेन बारनी आं सिउ हिंदी माया आं बुजिया आं सामाया हायफान आनो कायसा बिसास जदि आं हानेङै बरावनेङै दफानि आं जदि सामों तांबा तंख्लाय आं कक बरक बाय सायनाय कक बरक ब नांलायखौ ब अनुबाद खालायनो ट्रेसन खानो बरक तिलांलांथों आसक राखां कक बरकनो बां बासाजाक आं कक सायखा कक बरक बाय सैयद मुजाफर बसे ट्रेसन खालायनो बरक मानो हाफ खाना बले सावो ता मानसों अर त्रिपुरा हावो खरक बुसु अफिसार कतर दं खरक बुसु डक्टर दं खरक बुसु पुलिस अफिसार दं खरक बुसु एडुकेशन अफिसार दं एकेर पर एक बानो सुंथांखा आंखा साहेब केबो करि अर आं हिसाब नरमैया हायनि बाङैनो तिनि जों त्रिपुरा हानि बरक रं सस्त तपसिल जों दाबि मा खायो हायनि सावै ब ककथायसबन आफर उत्तर लांमालिया जों किछु नाया बनि बाङैनो अफिसार करै हाय करै मोनसेबो करिखा सब बिलुप्त जनक सुजुग सिरलिया हायनि बांनि सिदुल दाबि मा खायो हाय रुके फायखा इंग्रेजी हिंदी माया अब आनि कक बरस कतर हायके फाय बुकुसौ तावा नालाय तातो बुरा जतन सित नंबरै इंग्लिश मीडियम भाषा पढ़नाय ताबो कोनो असुविधा रोंनिया चीनी फरक किन्तु असुविधा रोंखा हायफानो जों चीनी सुदु बखा रागमा बाय बखा तरमा बाय जों खलाय फै आन्दोलन आं आफराबो आन्दोलन हुयां हानि नीति जातिनि नीति दफानि नीति हिनि आफराबो आं खाय फै ठीक ताक बाहायनो आं 14 बोसोर आजौमा दंखा 14 बोसोर आजौ दंमोन बिसिङाव हायन आं बुबाग्रा फाय सफायफैगा हानि नकफां आं अखारि फायफिउ दंमैया बखा दंमैया ओ बयस फाने दंमैया आंर फाय निरं थान जे निरं ना आन ताखौ बुहुक सोनो निरं जे मखां नुक फायखा आनि बुसु बखा बाजावो खा थाङै बाजावो आं बयसमैया निरं मखां नुमाबाय आं आशा खालायै बुबाग्रा जे वानसमने ग्रेटा त्रिपुरा जिनि दफाने फियगनि फायमने फियग जागनाय कबै फियग जागनाय के बुता खातै दे जाफानो बै साइतलंथ बिरुदल सानै नम्बर उक्तरि खगै हापन के खंजता काबाय जादे बखा रागा नांनाय बखा तरा नांनाय आसि जन परिष्कार नुक फायखाजों बिरौ बासावै इंदिरा गांधी मारि हरखा शिबु बरक सिफानो ब इंदिरा गांधी राहारका डाइरेक्ट बुखौ मालाय सालायनाय गावखौनै थांखोजों मीडिया सं तावबस गावन तंगो खोब खातुंमानि बर गाहाम खाम प्रचार खाय तंगो किन्तु आफरनि मीडिया रक जन आं दिल्लीयाव थांनाय ताइनि दिनो मीडिया सं बुद्धदेव बर्मा प्रेसिडेंट टिउजिएसनि अभयनगर आं साइजुं असक प्रेस मिट खायो बर 10 जन दं सांबादिरक खरकसा चिनि पाहारिसा तंगो श्रोतारनन खिसा हनि चाकमा मासा तंजाक दाउ तंजाख ब मासानि चिनि बरौनि मीडिया के बुकुरै बसुंगो दैनिक संबाद निनि बयस बुसुक निनि बुसाय तमा खाय नों बर आसाय नों बुसुक परेखा माने 10 जना 10 ताकक खोनाय तंका आं कक थाइसेफोन उत्तरखा मीडिया बाय सांबादि सं आं कायसे अनुरोध निरक 10 जना 10 ता 1 सेकेंड बायसिना प्रश्न खालायंखलाय आं उ निरक 10 जनानि क्वेश्चन प्रश्न ना कक थाइसे 1 सेकेंड में जवाब रनाय निरक जे सिंमानि बन निरक ओ वहाय कानो रिप्लाई रखना उत्तर रखने रवान समना दिहनि ताबक जरा दं आगे जे बांग्लान मीडिया दं निरक ताक थै थमै खाबकसा बर कक सामालिया विभिन्न दाबिति बाहायके थांनाय हेके आं कायछमानाफोर साख्लायलाया आं जखन दिल्ली इंदिरा गांधी थांनाय बपरे निरक कालेक्शन खायदि निरक माने आं कोनो डिमान्डनि बाय ताम थांदों न साया हायके खलायै ताखुक सं थांखा मालायखा फाइलायखा अनेक ब दुखु प्रकाश खालायखा गोबो गोबै नबो दिनै सामुं खाया आंनिया
गाहाम खालायखा जीवननि मतेव जरा थैनायनि परिबारो चाकरी कायसारो दिहनि बरखा जरा शरणार्थी रिलिफ कनमाय बनो बरखा माने जे 11टा दाबि तिलां थांमोन मतामति बगसि ब सामुं खालायखानि आं खाया हमाल्या इंदिरा गांधी ब खालायलांखसिनि बांगै 6 सिडिल बाहिनाफ्रा बरनाय हिंगो सिरुखा सप्तम पंचम तहसिल आफरो 6 सिडिल या 3 বছর अरनो एडिसिओ अंबागै 3 বছর परे आफरो आनि बुसाय दंगो एडिसि मेम्बार 3 বছর परे सुबायै खिबेगै हायनि 6 सिडिल घोषणा खालाय 6 सिडिल निर्वाचननि बगै आनि बुसाय बर 5 বছর 6 सिडिल नि मेम्बार थांखा दुखो नाङो हानि बांगै दफानि बांगै आनि बुसारक borok tamu saba ama baba niro hani bangai dofani bangai jatini bangai nirok samung khai tango edisio no chakri manglai chakri khainai central lo general lo ang tiripar hani general lo khaya hlei ani sala okra tabo ora engineer niro asibad bai log no offer sokhaijak rajya sarkar ni boya kari khibri ang rajya sarkar thang yama ang edisio khainai bo edisio tabu khai dong takhurok ani busasala kuso Jamatia hodani gothantantra suyoi resolution suyoi porichalna khai thango bohona ama ang hodani Jamatia hodana kagmaya ang Jamatia hodabai nang kereng thangnai babani bungmo nang narga nangnai ang tongnai hini bo tabo bo hodao bo hin tongo takhuksom दुखो नाङो आं लास्ट कक सानि नायो केबो ता खाथैदि तेबो दुखो तानदि चेर जाय हनि केबो ता वानसक जादि साबले चेर नाय सबले चेर जाग नाय सबले अर फायदि मीटिंग फायदि मिसिल फायदि साबले रिनाय साबले रिंजाग नाय साक सिरिंजाव नांनाय साक सिरिंजाग दि साक सिरिंजाग दि आं के अर फायने दि रिंजाग हायफोनो आनि दरकार दंगो आनि प्रयोजन दंगो बाहाय तिरपार सानिंगै हानिंगै भबिष्यत चिराय बुसु बुसायनिंगै आं दंगा नांनाय आं खरकसा थंख्लाय मने खालायो हाजार लाख बरक दङ अर हनै हागि जदन वानसक थंबाय जादि आं लास्ट अमन आं आनि बुबाग्रां आं खुलुमबै अनुरोध खायो जे आनबो अरनवा कक सानि सुजुग रजामाबाय आनि ताखौ बखरकबाय मालायनि सुजुग रजामाबाय आं बेलाय आनो आनि आसायमा सातटा आं बुबाग्रा खुलुमो आं कायसानो बुबाग्रानो सानि मोजो बुबाग्रा अमन आं अर मन्च कासाय कक सामन अमन लासनै आं खागौ आं अमन इसेस आं आसक दंनाय तंसिनाय जत खा थामसाके तंबाय जादि ता खाथिलायदि बुबाग्रा चेयारपार्सन खलायरखा 2 বছর बनि ककबाय आं तंजाखा बुबाग्रा आं पतनाया आनो पत्तारदि आं दिनि ओआरएस खरकसा सेंक्रा जक सुबानाय हनि आं दिनि लगने तंनाय आं अमहाय माथे बयदानाव आनो तातुइसिदि केबो हाम चाजानाय दङ केबो चाजाया दङ आं केन बुखानो कष्ट रनाया बिरचिक बरक बमानो आं केबो न हरगै सारगै बुखा कष्ट रनि नाया आं जे जागाबो दंना थों ताखौ बुखुराव आं निरावनो लगेरै दंनाय आनो नुया हनै फाया हनै ता हबाय जादि फायो अरमा बनो मांनि हिमो ता हबाय जादि आं आसुनि कक निराव सुमायतां थांदेर हावसो दिनै बुबाग्रा चिनि थानि कक गोबांमा गोचारनाय ताबो गोचारै दङ बनि बोखानि जे चुबायमाया बनि बोखानि बुबाग्रानि बोखानि चुबायमाया बनि बोखानि कक साजनाय बरक माया बनि याग्रा देब्रातै बोखाबाय सामं तांनाय बरक लगे माया बनि बोखा हलैमा बनि रोग एकमात्र रोग
boni borok Hwnui bekhani borok maya kho nanggo boni borok khorksa je borok boni thani khiklai jatong manai bubagra nini ja ichha nungchare bichare di kare be kare japa nung khaite nei bekha berai rong manai maya kho bo haini bo bekha holi ja bo bekha dukho nangja tawo bani mia sawo phona nung mai ang ko ko man salai jang nei tong salai nei ang ka bubagra tonguni ne ganawo ang salai nei ang kichuya je nung samani je ne khnaro mani je samung dage man bono nang bekha ba yasak nang nei yang sawo tawo sawo bubagra no je bana ber man ar nang tong nai ba aro berai ro ding ar nang tong nai ni bukhuk sok takati beri guru bijon takhlai lai jadi siarno tasi lai jadi sudah thanggoi bobishot ni bangai je bubagra khaitei bubagra je khaitei jasoro te bono kaisani chungna horlai tongnai je phro bo aro haindi aro phaidi jeba khlai ni ne hai khlai ni ka arno jotono kuthoi ni thangning jalang thong hin kobogoi no hai ang jotono no ani bekhani hamjang mung pai phlai ya pharoi jotono je jaga tongo nirok jotono kaham khlai orni paimani pore tuluk thangni nawo nukhongni bangai wanchokdi nukhong khaitei no sini or dopa ba kaisa tirpura habo sini nukhong hne wanchok nabai jade hen kobok jaw tomake amoni sese sini andolon kwangmani chini tongo somoy chini buskang 24 loksawa tongo chini village council tini nirbachon tongho Chesia jate village committee je nirbachon phoro kaisebani sini maya khlai joton tipra motha sini na asogoi dohol khaimelang thoni somai tang thangbai jadi a 24 loksawa nirbachon bo jachini ne borogoi aro khoroksa